Bere doङो bere doङो. Bere doङो. Jथा bere. Hello लोगोफोर नै दिनै जों फरायसालि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारियाव जोङो बाहागो लादों गपिनाथ स्मृति एलपि स्कुलखौ जोङो दायो साखोन सिखोन खालामगासिनो दङ नै नायलांदो नै सेंग्राफोरा साखोन सिखोन खालामगासिनो दङ आरो बिदि थांलायनोसै दायो गरम जोब्बायलै आवदोंना बिराद गरम मोनबाय नामा दे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि जोङो फरायसालि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि लादों जाहाथे मावनानै गोजोननाय मोनदों जाहाथे फरायसालिफोरा जोबोद गाज्रि मैला जानानै दङ लकडाउन बिथिं कर'ना भाइरासआबो जोंखौ जाख्रेबना गारदों बेनिखायनो जोंबो पानेरि एबसु अफिसाव दुलाराय बर' फरायसा बिथोन बायदि पानेरि एबसुआबो दिनै जोंनि फरायसालि पानेरि आनसलिक एबसुनि सिङाव थानाय फरायसालिखौ जों साखोन सिखोन खालामनो दिनैनिफ्राय आखायाव लाबाय बेखिनिखौनो आं बुंबाय थेंक इउ नै मावगासिनो नै आदा बुङो दे फंनैसो नोंबो दे दाउ नै हासिब लांफैदों आं दायो हासिब नोसै आंबो एसे Kami pusing kenapa? Berat tular nasi kan? Bikin tambah ya, bikin siang tuh kayak. Coba sembilan. Lên mình vậy Cekh mau deh asla. Segel gemzat nalai apa pananggan. Biasanya komenan kita ada na, ne. Teman, mau deh bang? Deh. Ini double nih. Akan subah. Mungkin persen losin lah. Para gila. Bitane, agar dani sikal subah. Ini bitane di pun kena. Wah, bisa pure mau gimana? Kena dia sih. Terlalu tadi lu sih nggak nih? makin berat duplikat Nah, biar mau sih, apa? Ya, mau sih kita nih. Coba susah pak.
नै बिथाबो खामानि मावै मेंग्लिजोब्बाय फुरा गोलोमजोब्बाय नै बिथाबो दै गजोब्बाय ना अबस्था खानायाबो जालायबाय माथो ना बोनांसिगोनसो दानिया खैजिमा दोङो बेयाव हनै जोंहा फुरा जोबनायनि लामायाव फैबाय दायो जोबथारसिगोन खामानिया एसेल'सो दंबावोसै बेखौ बरिया अन्थाइ होदों नै लारि लारि लामाजों आरोना बै बे लामानिफ्राय ओरै होबोदों बिथिं लामाथानि बै बे जोबथा स्कुलासो मोखादा आरोना बे अन्थाइखौ बिथिं दंबोयो आद्रा खामानि मावगासिनो दङ सासे नै बेयाव दायो आरो सुनिगोन आरोना बेयाव सुनानै बेखौ गुफुर खालामजोबगोन माने नायनो समायना बनायगोन आरोना बेखौबो नै बिथिंबो होबाय बिफांनि जिं अन्थाइ होबाय नै गुफुरखौ बेयाव सुनि होजोबगोन दायो सुनि होबा नाय आरो बेसेबां मोजां नुगोन दायो नै बिथिं थांगासिनो दङ बारफुंबाय नामालै सार माननाय बायदि मोनदो दायो बुदलाव जाबासो र' डाक्टरनियाव मानि कर'ना टेस्ट खामा नामा बा सायो ए होखांबा सागायो बा माबायदि खेबथाम थुनाय डाक्टर लैलाय मोसोनबा जाबायना सासेया बोथोर लाबोनोसै गाइयाव फायनो हाया नायथारसै आं मोजांखौबोनो सार मावखांबाय नै सुनि फोनगासिनो दङ मोजां फोन बिदि नङालै ओइ थास'लाय मा थास' मा माबि बिफाङा ओइ बेरे दोङोलै बेरे दोङो दसथा बेरे